आथिखालाव हिन्जाव खारनाय गोमानाय जाथाया बर' समाजाव गले गले जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोन्दों। बावैसो सान सिगांनिफ्राय बिटिआर हालामजों लोगोसे हादोरसानि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय लाइमोन हिन्जावसाफोर गोमानाय आरो हाबा जाखानाय आइजो गोमानाय सोरजोंबा खारफालांनाय जाथाया गले गले जाफ्लेबाय थादों। बेबादिनो बाक्सा जिल्ला सिंनि बरबुरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय जारबस्ती ओनसोलनि दावराइबारि गामिनि नेरसोन मुसाहारिनि बिसि मायारानि मुसाहारिया थांनाय 14 सेप्तेम्बर खालार खालि न'निफ्राय ओंखारलांनाय समनिफ्राय दिनैसिम गिदिंबोफिनाखै होनना मिथिहोदों। मिथिनो हानाय बादिब्ला सानै गथ'नि बिमा मायारानि मुसाहारिया 14 सेप्तेम्बर खालि नयाबस्ती बाजाराव मैगं फाननानै न'खरनि बाथौखौ थारनो होनना फुजानि खरसा लायनो थांदोंमोन। नाथाय ओंखारलांनाय सानखालिनिफ्राय दिनैसिम न' फारसे गिदिंबोफिनाखै होनना फिसाइ नेरसोन मुसाहारिया फोरमायनायजों लोगोसे सावगारियाव नुनाय गावनि गोमानाय बिसिखौ सोरबाफोर बबेयावबा नुयोब्ला 9672 मबाइल नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों। मुस्रि नेरसोन मुसाहारि आरो गामिनि मुङा सुबुनखाथा दावराइबारि। बेनिफ्राय आंनि बिसिनि मुङा जाबाय मायारानि मुसाहारि। बिथाङा न'निफ्राय बाथौनि माल लायनो होननानै बिथाङा आंनिफ्राय माबानानै नबस्ती बाजारावहाय थांदों। बिथाङा दिनै आं बाथौ गुदियावनो गसंनानै दङ। बिथाङा माने बाथौ थारनो होननानै माल लायनो होननानै थांदों। बिथांनाव फैसाया माने 400सोल' दंमोन प्लास इनिफ्राय आरो आं फैसा थोदेरिनि थाखाय बिथांनो माने न'खरनिनो मैथ्रु फिथाइ एसे लांदेरनो होननानै हानना हरदेरदों। बिथाङा बेजोंनो फाननानै जि मोनबोयो बेजोंनो बाथौ थारनोसै होननानै बिथाङा नबस्ती बाजाराव ओंखारलांदोंमोन बिथाङा। नाथाय बिथांखौ आङो दसे उनावहाय बिथांनि डकुमेन्टसफोरखौ आं न'आव नायनानै नुबाय बिथांना जेबो डकुमेन्टसफोर गैला, लोगोआव लांफाजोब्बाय। अब्ला आङो नुबाय बिथांनि मुडआ एसे बेलेग। गिबियावबो बिथाङा खेबसे खारखांबाय। बिदिनो आङो बिथांखौ गावनिनो बिसि नालाय खेबसे आङो रङियानिफ्राय लोगो लानानै फैखांबाय। दिनै बिथाङा दिनै आंनि हिन्जावा दासिमबो फैफिनाखिसै। नाथाय आं सानदों दिनै बियो मानो होनबा बाथौ थारनाय मुङैनो बियो बाथौखौ थारनो फैफिनथारनांगोन, नङाबा बे जेरावखि थायोब्लाबो सान्थि जानाय नङा बियो। मानो होनबा दिनै आं आंनि गथ'खौ लानानै बे थारनो गोनां बाथौ गुदियावनो नेगासिनो। राजाफोर नोंथांमोना अननानै आंनि बिसिखौहाय जेरावखि नुयो बेवहायनो हमनानै दोनथ'। मानो होनब्ला बियो गथ' सानै दङ बेहा। बेनिफ्राय बे गथ' सानैफोरखौहाय गाबनाय नुनानै बियो फैफिननांगौ अननानै। मानो होनबा आं दिनैसिमबो जेबो सानाखै। नै दिनै आङो बाथौ गुदियावनो बेखौ नेगासिनो, गथ'फ्राबो नेगासिनो। माबाफोर कन्टेक्ट नाम्बारफोर बुंना होनो हागोन नामा? कन्टेक्ट बे सोरबाफोर रायजो राजाफ्रा हमनानै मोनोब्ला नैबे कन्टेक्ट नाम्बाराव होबानो जाबाय। 9678065957। बे जानबुं नाम्बारावहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै आंनो जनायबानो जाबाय।